सालाकाटि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज एबा बड'फा गेजेरथायारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों साइकेल हानजा सुरनाय लोगोसे समाजारि सांग्रांथि मेल लानाय जायो। खुलुमबाय, बिरल्स इनफरमेशन इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायना लानाय जाबाय। सालाकाटि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा आइजो माहारिखौ रैखाथि होनाय, लांखार जानाय आरो फानहैजानायनिफ्राय सांग्रां जाना थानाय, गावनि न'खर सिफायना गथ' गारना खारनायखौ बन्द' खालामनाय, ड्राग्स बाहायनायनिफ्राय जानगाराव थानाय, उन्दै बैसोआव हाबा जानायखौ गैया खालामनाय, देहायारि फालांगिखौ बन्द' खालामनाय, खोमसि फोथायनायखौ फोजोबस्रांनाय, हाबा हारिमुखौ बारायहोनाय, गोग्गो सोलोंथाइ लानायाव बयखौबो बाहागो लाहोनाय, जौ आरो जुवाखौ जोंनि समाजनिफ्राय फोजोबस्रांनाय बायदि आयदाफोरनि सायाव साननैनि साइकेल रेलि हाबाफारि लानाय जादों। गोरबोआव गेदेरथार थांखि लाना बर'नि इयुनखौ सिमां नुना, गोरबोआव गेदेरथार थांखि लाना बर'नि इयुनखौ सिमां नुना। दिनै गिबि हाबाफारि बायदियै साइकेल रेलि हाबाफारिखौ फ्लेग अफ खालामना जागायजेनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि कृपेश दैमारि बिथाङा। लोगोसेनो हाबाफारिजों लोब्बा लाखिना बिथाङा बेसेन गोसा बिबुंथि लाखियो। फरायनायजों लोगोसे नों मा खामानियाव दिनै इन्टारेस्ट दङ, गेलेनाय, गान खननाय, लिरनाय, नङा होमबा, बायदि बायदि बिथिङाव, आरो दिनै आबाद मावनाय, जोंनि साननायाथ' गुदियाव बेनो, फरायनानै आङो साख्रि मावगोन, ओरै खालामगोन। नाथाय बयनिबो जिबनाव साख्रि मावनायनि परिबेसा फैयाबो जानो हागौ, मोनाबो जानो हागौ। नाथाय साख्रि मोनाबा जों मा खालामनो, मा बिजनेस खालामगोन, जोङो मा आबाद खालामगोन, जोङो मोसानाय, गान खननाय, दामनाय देनाय, गेलेनाय, बे बिथिंखौबो लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो साइकेल रेलि हाबाफारिखौ फुकागाव आमगुदि गुदि फरायसालिनिफ्राय जागायजेनना दलगाव, निगमगला, बान्दोगुरि आरो बांगालपारा जाना सरायखला रोदोमगुरियाव हाबाफारिखौ फोजोबहैनाय जायो। जौ जुवानिफ्राय गोजानाव था, गोजानाव था, गोजानाव था, मानसि लांखारनायखौ बयबो होबथा, बयबो होबथा, बयबो होबथा, फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव था, गोजानाव था, गोजानाव था, उन्दै बैसोआव हाबा दाला, हाबा दाला, हाबा दाला। जोंनि हाखौ, जोंनि बिथाखौ जों खौसेयैनो रैखाथि होनांगोन, होथारनांगोन। गोजोन हास्थायसुला हारिजों बयबो अनलायनानै गोजोनखौ लाबोथारनांगोन। रेलिजों लोब्बा लाखिना निगमगला, बांगालपारा, आमलाइगुरि, बार'गर आरो सरायखला रोदोमगुरियाव समाज सांग्रांथियारि मेल लानाय जायो। रेलिजों लोब्बा लाखिना क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि मन्जित दैमारि बिथाङा रेलिनि थांखि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मावबोनाय हाबाफोरनि बागै गुवारै बेखेवसारना होयो। थांखिया बेसो जे जोंनि बर' गामिफोराव, जोंनि माहारियारिनि गेजेराव, जोंनि बर'नि गेजेराव मा मा जेंनाजों जों दा मोगा मोगि जानानै दङ, आरो जों बर' माहारिखौ मोनसे गेरेमसा माहारि दानांगौनि थाखाय जों माबायदि साखाफारा जानांगौ, बे थांखि आरो नोजोरखौ लानानै दिनै सालाकाटि दख'रा एबसुआबो बे हाबाफारिखौ लादों। बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज थासारिखौ मोनबाय, बा सोरबाया निसा बाहायनानै, ड्राग्स बाहायनानै एडिक्टेड जानानै गावखौ सुइसाइड खालायनाय, न'खरखौ दंस' खालायनाय, दा बे बारानिफ्राय बारा जानो हमगासिनो दं। दा जेन' बेबायदि थासारिया जोंनाव जानो जायगा दा मोनथों। नोंथांमोननि ओनसोलाव जों गोबां समाव गोबां रोखोमनि हाबाफारि लायो। माब्लाबा जों फरायसालियाव फरायसाफोरजों सोलोंथाइ सांग्रांथि मेल, माब्लाबा दिथागिरिफोरजों, माब्लाबा जों समाजारि बिथिङाव। सालाकाटि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि
डनेन नार्जारि बिथाङाबो आथिखालनि बर' समाजनि थासारिनि बागै गुवारै बेखेवसारना होयो। दिगार होयो जोङो बेवहाय दंस' जाजोबगोन। न'खराव दिनै बुलाय सोलाय जागोन, सना फाननाय, बाइक फाननाय, माबा माबि सय सम्पति फाननानै जुवा गेलेनाय, जोंनाव बे जिनिसा दिनैबो गोमाना थाङाखै। ओंखायनो जों खावलायदों, दिनै जोङो जोंनि मानसिफ्राहाय गोबाङा बुङो जे लामा जायाखै, लामाया बायबाय, दालाङा बायबाय, न'आ गेरेबबाय, थिग আছে, लामा बायदों, लामाया गाबोन समफोर जागोन, दालाङा बायबाय, गाबोन समफोर जागोन, नाथाय नोंनि जोंनि देरसिन सम्पति बेनो जाहैबाय जोंनि गथ' गथाय। जों दिनै संसार जाबाय, नों संसार जाबाय, नोंनि सिमाङा मा? बोराय बुरि जांख्रिखां ओंखारबो फरायसा फरायसुलि सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय जांख्रिखां बयबो जांख्रिखां ओंखारबो बयबो ओंखारबो बियो गासै बर' हारिनि थाखाय।